Jora kedungma ramuni jajar hamya tongmani a kongno khunai 24 asigat ni borom ganang emla Ranjit Debarma thangui naikha omo ongkha Baijalbari Hatigana ni panchayat ungkrong ni jajar khengra thangmani lama जों तिनी बाइजालबारि माने हातिनि पन्चायतनि उक्लगनि जे तामपाराम खामो खेंग्रा कामि थामान लामानि जे ब्रिजनो फाइने थिका लुकुरक सालकलक मान मनो साकाव ब्रिज खामि हनै तिनी फाइने थिका आं निजेबो मखरबाय नखैका थांनाय 5 बोसोर बा 6 बोसोर म कोनो खालायजागलिया एकाय अरनि बररक गारि यांके मानितलांनानि बा थांनालाय सुना ब्लाइखे प्रब्लेम दंगो तिनी नायथिका मन दातिनो इन्जिनियर तुबै फुनुजांनाय एबं अ लामानो हामखायनान बागै जों यात्रि रमनाय अंगाखाय म बाइजालबारि हाइवे बैगाना म इसालि सरा फैसा अ इसालि सरा कायसे ब्रिज अर पाकानि नांगो अरन बररनि दाबि दीर्घ दिननि इंगाय बररनि अ दाबिनो सुफुंजांनाय एबं इसालि सरा बा यांगचिनि खेंग्रानि जे बररक जे जिंजालो तंमाने थां फाइला सुतिनि अर स्कुल बाइजाल और डनबस्कर परिखाना फाइने रग कुपथिनि रग और गोबां मा एक्सिडेंट रग और अंखायनि खानाबो बाइक रग और खलाय खायनि खानाबो एकाय साइकेल रग बयांके दुखनानै एकदम नर निजनो नखाना लामा बसे खामिया एकाय अमना दाति सुफुंनान बगे काहाम खायनान बगे जों साइथंनायता